फै दिनै जों मैयानि सिसिटवानि जाना थांनाय गेदारिंनि बिबुंथि खोनासंनि जोंहा मानगोनां दिफिन बर' सारनि बिबुंथि जोबजासिम नायबानो जाबाय गासिबो मोजाङै खोनासंनि लोगोसे गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे लाइक खालाम आरो हानायमानि लोगोफोरनो शेयार खालामनानै साबस्क्राइब खालामनो हो नोंथांमोननि अननायनि एसे गोनांथि जाना फैदों अननानै आंखौबो गुबुनफोरबायदि साबस्क्राइब खालामनानै हेफाजाब होबानो जाबाय फैदो बिदिब्ला नायलांदोनि जोंहा दिफिन बर' सारनि बिबुंथिखौ आरो कमेन्ट हरनो दाबाव अके रिभिउ खालामनांगौ उथायनांगौ उइथ्र खालामनांगौ बेखौ दिनै जों दिनैनि मन्चनिफ्राय आसाम सरकारखौ जों दाबि खालामदों दामान गोनां जोंनि बिग्रायारि लोगो नोंथांमोन दिनै जोङो धैर्यजों जोंनि आन्दोलनखौ जों लांनांगोन आरो धैर्यनि गेजेरजों बे सोमावसारनायखौ लांनांगोन कुनु कारणाव थाखानाय एसटिनि मर्यादा जोंनि अधिकार जोंनि संबिधानिक मर्यादा राजनीतिक अधिकार जोंनि स्कुल कलेज एडमिशन जोंनि रिक्रुटमेन्ट जोंनि जेसेबां एपइन्टमेन्ट दङ बेयाव जाहाथे जों धंस जाया आरो बेयाव जों जाहाथे मुस्लिम जालाङा बिनि थाखाय जों खौसेयै जुजिनांगोन आरो बेखायनो आं खावलायदों जे जोंनि जायफोर दिनै सरकाराव दङ बिथांमोनाबो हाबा मावनांगोन ट्राइबेलनि जायफोर एमएलए दङ जायफोर मन्त्रि दङ आरो बिटिआर बिटिसि काउन्सिलानो जा आसामनि अट'नमास काउन्सिलानो जा बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोननि चिफ डेपुटि चिफ एमएलए मन्त्रि बयबो आवाज होनांगोन आरो होमब्लासो जोङो हमथानो हागोन आरो दिनै आसामाव जनजातिनि शक्तिया खम नङा रायजोफोर आरो खम जानायनि बाथ्रा गैया बिथांमोना दाबिदों जोंहा बादा गैया किन्तु जोंनि खोथाखौ खर्प खालामनानै 10%आव 2 कोटि मानसि जाबसिनानै 45 लाखखौ गादबनानै जोंखौ जुदि धंस खालायोबा जोंनि इयुन जोलैया बबेयाव थानानै रायजो जागोन बबेयाव थानानै संसार जागोन बबे लामाजों बबे अधिकारजों थांना थागोन दिनै बियो जोंनि क्राइसिसनि सम आं बेखायनो बयखौबो खावलायबाय बेयाव राजखान्थि खालामनायनि सम गैया रावखौबो गिना थानायनि सम गैया रावखौबो लाजिना थानायनि सम गैया बिथांमोना गावनि अधिकारखौ बुंदों जोंबो गावनि अधिकारनि बाथ्रा बुंदों बिथांमोनजों बुलायनांगौ दानलायनांगौनि बाथ्रा गैया बिथांमोनजों हिंसा एना एनि जानांगौनि बाथ्रा गैया खोथाया जाहैबाय सरकारा गार्जेन सरकारा मालिक होग्राया जाबाय सरकार आरो सरकारा जोंनि खोथाखौ साननांगोन जोंनि अस्तित्वनि खोथाखौ साननांगोन आं बेखिनि खोथाखौनो बुंनानै সকলোকে মই আহ্বান জনাইছো আজি আৰু অহাকালি নহলে পৰহি বিধানসভাত এই ৰিকমেণ্ডেশ্যন অহাৰ পিছত আমি সকলো ইয়াৰ পৃষ্ঠা ইয়াৰ শব্দ ইয়াৰ অৰ্থ ইয়াৰ সেন্টেন্স বাক্য আমি পঢ়িম আৰু পঢ়াৰ পিছত আমি কি আছে কি নাই বুজি ল'ম কেবিনেটত যি আহিছে সেইটো আমি মুঠে হজম হোৱা নাই মুঠে আমি সন্তুষ্ট হোৱা নাই আৰু ইয়াৰ কাৰণে অসম চৰকাৰক পুনৰীক্ষণ ৰিভিউৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছো আৰু এই প্ৰতিবাদ চলিব